Hei, siनायो माबा हाल्ला जाबाय थायो। Content space. Hey, good evening. Good evening. Like hरदो। सोर दं? लाइक हरदो, कमेन्ट खालामदो। आनन्द बर' गुड इभिनिं बाजैनो। थेंक इउ आंनि एलबियाव दसे सम हाबफैनायनि थाखाय। गुड इभिनिं। कन्टेन्ट स्पेस मा खोमसिब्रानो लाइन गैया। रमास अफिसियेल हेलौ हाय आनन्द बर' लाइक दान मेसेज हा रमास अफिसियेल गुड इभिनिं सोर दं लाइक हरदो। आनन्द बर' बाजै महर नायनि दे गैयालाय केमेराया जाया सेल्फि केमेराया मोजां नङा। दाख्लै गोलैनानै माबा जादों। फाहामनांगौसो मबाइलखौनो रमास अफिसियेल आइडि हरदो आइडियानो गैया। ओरैनोसो लाइक होदों। सोर दं लाइक होदो। आनन्द बर' लाइक होआखैबा होदो। रमास अफिसियेल हे हा नो आनन्द बर' लाइक होबाय आं बाजैनो थेंक इउ लाइक होनायनि थाखाय। रमास अफिसियेल आनन्द जयनमिनो आनन्द रमास अफिसियेलजों लोगो जानांगौनो।
फै जानायालाय केकआ रमास अफिसियेल नो थांजोब्बाय नामा सोर सोर दं लायहरदो आनन्द बर' हौवा आं बाजै आं हिन्दी रोङानो बर'सो प्रानजित बर' बाय बायनो लाइकबो होलाङासै खोमा जन बर' हेलौ आब'नो थेंक इउ जन बर' आगै आंनि एलबियाव दसे हाबफैनायनि थाखाय लाइक होआखैबा होदो केरामसियारि ब्लग हायनो हेलौ केरामसियारि लाइक होआखैबा होदो अननानै आनन्द बर' मा ओंख्रै बाजै दिनैनो ओंख्रिया माबासो खोमालै खांखिलर आलु बुद रमास अफिसियेल नो प्रानजित बर' बाय बायनोहाय दासो फैनानै प्रानजित बर' बाय बाय हा हा हानो हाबग्रो मोना बाय बाय नामानो प्रानजित बर'आ जन बर' रमास आब' बोरै खबरानो आनन्द बर' दे हर आंबो जानि बाजैनो रमास अफिसियेल के ब्रादार जयेन मिनो के ब्रादार जयेन रमास अफिसियेल प्रानजित बर' बाय बाय होआखैबा होदो प्रानजित बर'जों प्रानजित बर' गल'ल' जाबायनो मानो रमास अफिसियेल नो प्रानजित बर' लाइक होदो हाबग्रो मोना आंनो ए थेंक इउ लाइक होदोंबा रमास अफिसियेल नो आनन्द बर' रमा नोंखौ सापर्ट खालामबाय दे आंनो रमास अफिसियेल आनन्द बर'आ सापर्ट खालामबायनो जन बर' फेस देखायलाय आब' नायनि नोंखौनो ओइ माबाया केमेराया सिगांथिं नुवा सेलफि केमेराया दाख्लै गोलैनानै माबा जादों गाज्रि जन बर' अन रमास अफिसियेल अके आनन्दनो प्रानजित बर' र' दे आंना एसे प्रजेक्ट लिरनो दंनो जागोन दे प्रानजित बर' रमास अफिसियेल नो फट'हैनोसै खोमाहाय मिलन नार्जारि मोखांखौ देखायनो मोजां नुवालै केमेराया सिगांथिं माबा कमेन्ट दानफिनखो कमेन्ट रिमुभ बानायखो मिलन नार्जारि रमास अफिसियेल नो जन बर' मिलन नार्जारि सोरनि आइदि जाखो ब्रा कमेन्टआनो दावखोला जोब्बायलै
रमेश अफिसियेल मिलन नार्जारि दावखोला जोब्बाय। आनन्द बर' बाजै मा जाखो? सोर सोर दं कमेन्ट खालामदो लाइक होआखैबा होदो। रमास अफिसियेल मिलन नार्जारि मानि आइडिनो सोरखौबा होनदों मानि आइडिनो मिलन नार्जारि जन बर' अन रमास अफिसियेल के बध जयेनमिनो आनन्द बर' बाजै नों थादे आं थांसै बायनो दे आनन्द बर' थांदो। आनन्द बर' गुड नाइट बाजै बायनो अके गुड नाइट बाय। जन बर' अन रमास अफिसियेल जन रमास अफिसियेल रामसियारि ब्लग्स रमास आं नोंनिखौ साब खालामबाय आंनिखौबो साब खालामदे रमास अफिसियेल रामसियारिया नोंनिखौ साब खालामबायनो। मिलन नार्जारि जाखांबाय नामा नों आंनाबो फैयानो जन बर' मिलन साब होदो दे मिलन साब खालामना होनांगौनो जन बर'निखौ साब खालामना होदो जोंहा जन बर' अन थेंकिउ जाय अन दं। मिलन नार्जारि अन जन बर' आइदि दंबा हरदो दे आब' आइदियानो गैयालै जन बर' थांजोब्बाय नामा सोर दं गुड इभिनिं जन बर' अन जन बर' जन बर' अन थांजोब्बाय खोमालै प्लिज सापर्ट मी लाइक कमेन्ट जाय साबसक्राइब गैया साबसक्राइब खालामदो सोर दं
रमास अफिसियेल के ब्रादार मा होनदो कमेन्ट चेक खालामालै रमास अफिसियेल एम मिलन नार्जारि आं नोंखौ सिनायना मा आं नोंखौ सिनायासै जन सरि अबेनिनो जन बर' थांबाय नामा मिलन नार्जारिया सिनायासैनो बहानिनो खेरामसियारि ब्लग्स दिनै सार मा होनदो दिनै सार अबेयाव थांदों सोरखौ खेरामसियारि जोंहा लाइक होआखैबा होदो अननानै खेरामसियारि दिनै सारा माबेयाव थांदोनो सार गैयालै ओइ नै इयाव मोनसे दं आनै टर्स होननाया ओइ नै टेबोलनिया इयो जन बर' मिलन नार्जारि सोर खोन्थामारलायनो थांखो ना माखोबा मिलन नार्जारिया मिलन नार्जारि नोंलायनो जन बर'खौ सोंफिनदों जोंहा मिलन नार्जारिया खेरामसियारि रमास मा होनदोंबा थेंकिउनो रमास जन बर' मिलन मा जायगानिनो जन बर'आ सोंगासिनो मिलनखौ मा जायगानिनो खेरामसियारि हायनो जन बर' मिलन नार्जारि आं दिखियाजुलिनिनो जन बर' मिलना अमित दैमारि ओइनो मिलन नार्जारि बाक्सानिनो जन बर' मिलन नार्जारिया अमित दैमारि अमित दैमारि लाइक हराखैबा हरदो दे जोंहा जन बर' मिलन नार्जारि बाक्सा मा गामिनिनो अमित दैमारि गसाइगावनि आंनो अमित दैमारिया गसाइगावनि आंनो मिलन नार्जारि दिहिरा मिलन नार्जारिया दिहिरानो जन बर' अन थेंकिउ अमित दैमारि दैमारि मिलन नार्जारि नोंलायनो जन बर' मिलन नार्जारि दे साब खामनानो माबा मिलन नार्जारि साब खालामना होदे मिलन नार्जारि जन बर'खौ साब खालामनानै होनांगौनो सांगा मा होनदो साबनाय हेलौ नो हाय अमित दैमारि फेस देखायलायनो फेस जायालै केमेराया मोजां नङा दैमारि लाइक हराखैबा हरदो जोंहा अननानै
फरा अमित दैमारि ओइ आथिंखौ नुयो स्पिड फरायनो अमित दैमारिया स्पिड फरायनो स्पिड फरायनो रोङालै आङो लाइकखौनो होआ बारा बेखायनो रोङा बारा आइदि सोरनावबा आइदि सोरनोबा नांगौ नामा होनो सोर सोरनो आइदि नांगौ खोन्थानानै लादो सानजि बसुमतारी अमित दैमारि हरबायलै आङो लाइक हरा जायो नामामोन खोमा आं सनाहाम सानजि बसु अमित लोगो जादो दे होनो अमित जोंहा सानजि बसुजों लोगो जादो सानजिजों सोर सोर लाइक हराखै हरदो दे जोंहा अननानै सानजि मोजां जननो माने सांगा सापानि नों बोरै दं मोजां जन बर' सानजि आइदि हरलायनो सानजि आइदि दंबा हरनांगौनो जोंहा जन बर'नो अमित दैमारि आंखौ खुलुमबासोनो अमित दैमारिया आंखौ खुलुमबासोनोहाय अमित दैमारि आंखौ खालामबासो ना खुलुमबासो जाखो खुलुमबासो जन बर' सानजि बाजै गोदान बावदों दहायसो खुलिदोंनो सानजि बाजै गोदान खुलिबावदों दहायसो खुलिदोंनो सानजि होखाबाय लाइकआनो थेंक इउ अमित दैमारि सानजि आंखौ खुलुमनो सानजि ए नोंखौ मा होनदो नोंखौ 300 बार खालामदो दे अनोबानो जन बर' बेसे नांगौनो सानजि लोगोखा अमित नाङा आंनो दासो लोगो जानायखौनो जन बर' आंनोलाय सानजिनो अमित दैमारि सानजिखौ नायनो आं र' प्रफाइलखौनो सानजिखौ नायनो आं र' प्रफाइलखौ जन बर' सानजि मा ओंख्रै जाखोनो सानजि मा ओंख्रि जाखोनो जोंहा जन बर'आ सानजि नायनो अमित दैमारि बे सानजिया र' नोंखौनो अमित दैमारिया सानजि मा जाखो आंहानो अमित दैमारि लोगोखासो आं नोंजों सानजिनो सानजि जाथ'वाखै जननो अमित दैमारि मा ओंख्रि सानजिनो थांखो सानजि दंमारोबा हर सानजि दंमारोबा हर बर'नो हर बोरानो जन बर'आ अमित दैमारि बर' ब्लग नोंनालाय मा ओंख्रैनो जोंहा मा रानि बेबि नामा लोगोखा नोंजों आरो
मोनसे दंनो। अमित दैमारि आं दाना इउटुबनि एलबिआव फैनो बायोसै। सिख्लाबो नुवा मा होनदों इन्स्टानि एलबिआवसो थांबाय थायो दाना इन्स्टायावसो सिख्ला नुबाय थायोनो। एलबिआव हरगोन दे जन बर' सानजि थोसनो। अमित दैमारि नाम्बारबो हरा गावसोरहा बायोलां बिदिबा फैनोनो। नेटानो नांनो नागिरा। थोद नाङा कल खालाम र' आंनाव दाबो लाइनाव दं अमित दैमारि सानजि अमित हाबा जानायफोरनि महर लायो नामा जाम्बानो नाम्बार लायो नामा जाम्बा अमित हाबा जानायफोरनि नाम्बार लायो नामा जाम्बानो। जन बर' सानजि जागोन दे होनो सानजि नो सनजित बसुमतारी नो जन बर' सानजि सिख्लाफोरनि नाम्बार हर होनबा बाजैनो। सानजि होसो जागोन नों अमितनो। लाजायोलै दाना ने बर' ब्लग नोहाय माबा अमित दैमारि सोरजों सानजिनो जन बर' अन सानजि हौवाफोरजों अमित दैमारि नोंखौ हरदोनो। सोरखौ होनखो अमित दैमारि सानजिनिखौ नामा? अ नाम्बारखौनो सानजि आंनिखौ लानानै जोमावजों होसोजानो नामा नों? अमित दैमारि होसोआनो। अमित दैमारि बर' ब्लग नोंनिखौबो हरनो। सानजि होसोआ जायो बियो नो। नेट स्ल'लै आंना थाथ'दोलै बाय दे जन बर' आं थुमजाहानो सब लग जयेन करल'नो। अमित दैमारि बर' ब्लग हरदो ब्लग आगै मा खबरनो मोजां थुम्फा साहा ब्लु मदनि ब्लग आइदि दं हर आंबो हरगोन नो।
आंनाव आइडि गैयालै आइडि अमित दैमारि ओइ हरदोरा नाम्बार गैयालै होनलायदो आरो थुम्फा साहा अमित डन फल' बेक करनो अमित जाहा माबा बेक खालामनांगौनो थुम्फा साहा अकेनो थुम्फा साहा ब्लु लनानो अमित दैमारि मा होनो आं बिदिबा नंगौ नामा अमित दैमारि अमित दैमारि थुम्फा अरांगो अमित दैमारि अकेनो थुम्फा साहा सब ब्लग जयेन करलनो मदनी ब्लग अमित दैमारि मा खबरनो अमित दैमारि मा खबरनो मदनी ब्लगा सोंदों जोंहा मदनी ब्लग आब'आ मिलन लाइक दाननो थेंक इउ मिलन थुम्फा साहा मक ब्लु दनानो हरखादों अमित दैमारि मोजां नोंनालाय मदनीनो जोंहा अमित दैमारिना मोजांनो मदनी थुम्फा साहा जयेनमिनो मदनी ब्लग बिदिनो आगै अमितनो थुम्फा साहा आभि जयेन करनो मिलन अननो थुम्फा साहा मदनी फल' बेक करनो मदनी जा थुम्फा साहाखौ बेक खालामनांगौ ने अमित दैमारि थुम्फा साहा साबदान सनानो थुम्फा साहा 8 बाजे मेरा एलबी हाय सब आना मा होनो आना अके थुम्फा साहा अके थेंक इउ नो मदनी ब्लग थुम्फा साहा साबदान रिटार्न दे नो थुम्फा साहा मदनी ब्लग अमित दैमारि आइ लाभ इउ नो सोरखौ होनखो अमित दैमारि थुम्फानो थुम्फा साहा हम तो जयेन कर लिया सिस्टारनो अमित दैमारि नोंखौ बुंदों आं बर'नो ए नंगौ नामा अमित दैमारि थुम्फा साहा अमित मेरा एलबी आवनो अमित नोंखौ थुम्फा साहाया लेंबाय गावनि एलबीआव थांनांगौनो थुम्फा साहा अके माय अन कर रहा हूँ नो
मदनि ब्लग अमित दैमारि आंजों लोगो दंना गैयानो अमित दैमारि मिलन बर' नाय दे अमित दैमारि कितना टाइम से थुम्फानो थुम्फा साहा बाय सिस्टार अके बाय बाय थुम्फा साहा अमित दैमारि दङ आब' मोजां लोगोखासो आंजों नोंजों लोगोखासोनो अमित दैमारि नाम्बारखौ हरदो अमित दैमारि थुम्फा नाम्बारनो मदनि ब्लग मन'राम मदनि ब्लग मन'राम लोगो जादो आगैनो अमित दैमारि मानो कमेन्ट रिमुभ खालामखो मदनि ब्लग मन'राम लोगो जादो आगैनो अमित दैमारि गावहा नाम्बार हरानो अमित दैमारि लाजिबायलांनो मानो लाजिनांगौ अमित दैमारि अमित दैमारि हामनो थांजोब्बाय माथो अमित दैमारि हरदो दे नो अमित दैमारि अयनो मदनि ब्लग अमित आगै आंनि भिडिअ नायना होदो आंबो नायबायनो अमित दैमारि जोंहा मदनि आब'नि भिडिअखौ नायना होनांगौनो सोर सोर दं कमेन्ट खालामदो जोंहा अननानै लाइक खालामदो साबसक्राइब खालामाखैबा खालामदो सोर सोर दं मदनि दे नो नाम्बार लानांगौबा होसो जागोनलै नोङो अमित दैमारि हाबा जानायफोरनि नाम्बारबा
अमित दैमारि नंगौ नामा? अमित दैमारि हरा नामा नोंनो? होसो अमित दैमारि अमित दैमारि होनो अमित दैमारि दे नों गोसोनो
नों बै मुलिखौ जायाखै ओंखाम है जायो दा फुङावल'सो बिदिनो रोंनाया मबाइल नायबाय थानायानो दैमायाव फैयाखै नामा? मिथिया आरो सोर गाबोन थांबावगोन बे फैनाया फैसाखौ जाया एबि बसुमतारी हाय हेलौ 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 लाइक हरदो जोंहा एबि बसुमतारी अननानै थांजोब्बाय मालाय एबि बसुमतारी रावबो गैला एबि बसुमतारी 10 लाइक दान थेंक इउ एबि बसुमतारी एबि बसुमतारी आंबो एलबिखौनो दासो दोनदोंना बिनिखायनो फैनो हायाखैमोन मान दे खोलाया बेखौ
खुनु बुंले Eli Basumatari ma खबर Eli Basumatari net problem dari nama nian lagi dah. Telepon,